हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ नाइजाया इउट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियान बिजाबाव मख'नाय मोननैसो टप 10 सोंनाय फिननाय कुइसन एन्सार लाना फैलायबाय। जुदि नोंथांमोना बैफोर कुइसननि एन्सारखौ मिथिनो गोसोब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामब्लानो जाबाय। लोगोफोर कुइसन नाम्बार 1 आव दं कन्डमखौ मा हादराव बयनिबो सिगां बाहायजेनदोंमोन? बेनि एन्सारा जागोन कन्डमखौ चीन हादराव बयनिबो सिगां बाहायजेनदोंमोन। कुइसन नाम्बार 2 आव दं आथोन गेलेनायाव गोबाथुमनाय माखौ बुङो? बेनि एन्सारा जागोन गोबाथुमनाया आथोन गेलेनायनि गिबि खला। हौवा आरो हिन्जावा बिजोंदि गोसो जानानै गोबाथुमना हमनायखौनो गोबाथुमनाय बुङो। गोबाथुमनाया गोबां रोखोमनि थायो लोगोफोर। कुइसन नाम्बार 3 आव दं आथोन गेलेना हाजासे गोजोननाय लानो थाखाय हौवाया मा खालामनो नांगौ? बेनि एन्सारा जागोन हिन्जावखौ आथोन गेलेनायनि आगोल हाजासे लुबैहोग्रोनांगौ। कुइसन नाम्बार 4 आव दं देहा फालांगि हिन्जावफोरा थारैनो हाजासे लुबैमारोना? बेनि एन्सारा जागोन बिसोरो हाजासे लुबैयाब्लाबो लुगैनाय बायदि फाव देखायनानै राव बाहायनानै एक्टिं खालामफ्लायो। कुइसन नाम्बार 5 आव दं लोदो हिन्जावा माबायदि आथोन गेलेनो मोजां मोना? बेनि एन्सारा जागोन हौवाया उन्दुनाय पजिशनाव गाव साथिं जनानै आथोन गेलेनो मोजां मोना। कुइसन नाम्बार 6 आव दं माबादि हिन्जावनि मेगनाव उन्दुनाय गैया? बेनि एन्सारा जागोन जाय हिन्जावनि फिसाया गुबुन जायगायाव थाहैयो बै हिन्जावनि मेगनाव उन्दुनाय गैया, बिसोरनि गोसोआव अराय साननाय थायो। कुइसन नाम्बार 7 आव दं जुलि जानाय हिन्जावनि सोलेराव मा गैयाब्ला खाफाल गोनां जायो? बेनि एन्सारा जागोन जुलि जानाय हिन्जावनि फेन्दा मोननैयाव एसेबो खोमोन गैयाब्ला खाफाल गोनां जायो। कुइसन नाम्बार 8 आव दं हाबा जानाय हिन्जावनि मा जायगायाव मा खालामोब्ला लुबैना दसेबो थानो हाया? बेनि एन्सारा जागोन हाबा जानाय हिन्जावनि सोलेराव हाथाइजों लासै लासै अरनानै होयोब्ला थानो हायै लुबैयो। कुइसन नाम्बार 9 आव दं माबादि हिन्जावा आथोन गेलेनो लुबैनायखौ दिन्थिया? बेनि एन्सारा जागोन लाजिगुसु हिन्जावा खामानि लुबैनायखौ दिन्थिया। कुइसन नाम्बार 10 आव दं हिन्जावनि फेदाखौ सख'नो बेसेबां सम नांगौ? बेनि एन्सारा जागोन हिन्जावनि फेदाखौ सख'नो थाखाय 15 आरो 20 मिनिटसो सम नांगौ। लोगोफोर
दिनैनि कुइसन एन्सार भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो बेफोरबायदिनो आथोन बिगियान बिजाब, जुवाननि लामा आरो हिन्दी आथोन बिगियान बिजाबनि गियान नांगौब्ला नोंथांमोननो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे खाथियावनो थानाय बेल आइकनखौ अलाव थुना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लाबबा थाबैनो सौहैयो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।